हेलौ गाइस वेलकाम टू बर' टीम ब्लग स' आसा खालामो इसोरनि नोंथांमोना मोजाङैनो दं। स' जों दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जों दा बरपेटायाव थांगासिनो दं। बरपेटायाव जों माने दा दुर्गा फुजा नायनो थांदों आरो ना। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। गावसोर बानायजों थांगोन दा ini थाखायनो भिडिअ र'दाव lebar sih menteri masuk berat. Bawa bang batang hatiku. Ya masa ini lagi satu dulu lagi. Pak lektor ini sih sehingga. Tarna lah ya, besok ya. Keren. Đây bilik người không được. Jangan jangan ni. Belum.
Mana? Mày gấu trồm. Bây giờ này, cô lo phang ở trong.